समाबो जाबाय अलंबारालाय माथो बेबायदि समाव बियो न'आव सफैयोमोन दिनै बियो मानो इसेबां लेट मा कारनाव लेट जादों बियो दिनै बेथ' माब्लाबाबो लेट जाफेरामोन टाइमनि आगोलावसो सफैयोमोन बेथ' मानो दाबो फैया अलंबाराथ' सफैग्रोनांगौ अलंबार नङाबाबो सोरांस्रियाथ' सफैग्रोनो नांगौ ना मानो दाबो सानैबो सफैयाखै बिसोरो ना अफिस सुटि जानानै सानैजों बहाबा रेस्टुरेन्टफोरावसो हटेलफोरावसो थाङाखैथ' आफा नों सफैबायानो ओमफ्राय आफा नों अफिसनिफ्राय फैखादों ना बहाबानिफ्रायसो फैदों बिहामजो मा जादों आंथ' अफिसनिफ्रायनो फैदों आरो आंथ' सानफ्रोमबो अफिसनिफ्रायनो डाइरेक्ट फैखायो नोंथ' आंखौ माब्लाबाबो बिदि सोंफेरामोन बिहामजो मा जादों मा मोनथिनो लुबैदों नोङो जेबो नङा आफा ओरैनोसो सोंदोंमोन आङो नंगौना औ नंगौ आफा नों मेंना फैबायना आफा थांदो थां नों रेस्ट लाहैदो आं दसेनि उनाव नोंनो साहा फुदुंना हैगासिनो जागोन दे सानफ्रोमबो आफानिख्रुइ अलंबारा सिगां न'आव सफैयोमोन दिनै आफायासो सफैग्रोलायबाय बे अलंबारा बहा थांदों जोमै बिहामजो आबै फिसायालाय ओमफ्राय आबौ फिसाया बहा थांदों बिसोरो न'आव नुवाखै माथो आइ नोंबो आरोना बिसोरो बहा दंहैयो मा खालामदों मा जाहैदों आं बेफोरखौ जेबो मोनथिथ'आ आंनि खर' दायो बेफोर सिन्था गैथ'आ आंनि खर'आव बेलेग मोनसे सिन्ता हाबनानै दङ आयै नों थांलाय मा बुंखो नों फिसानि फारसे नोंहा सिन्ता गैया फिसाया बहा थांदों मा खालामहैदों मा जाहैदों फिसानि सिन्ताखौ गारनो नालागै नों मा सिन्ता बजबनानै लादों नोंनि खर'आव आयै आं जेबो बुंनो गोसो गैथ'आ ना थांलाय थां नों नागिरहैलाय बहा दंहैयो जेनेबा मा जाखो नोङो देलाय मा सिन्ता हाबदों नोंनि खर'आवलाय थाखा फैसानि सिन्ता हाबलायबाय नामा सिरि थाथ' होननायखौ नों मानो मिन्थिया आयै नुवाखै नामा आफायानो फैलायलायबाय दाबोसिम अलंबारा न'आव सफैयाखै बुंलाय आयै नोङो अलंबाराथ' माब्लाबाबो आफानि उनाव सफैफेरामोन नंगौना बुंलाय नोङो नोमफाया फैबायनो ना माथो अफिसनिफ्राय दहायनो फैबाय आफाया अलंबारा दाबोसिम फैयाखै सानफ्रोमबो थाब थाब फैयो बियो आयै दिनै सोरांस्रि दंहैयोना अफिसाव नुबाय दा सोरांस्रि थानायखायनो बे दाबो फैयाखै बहा थांदों मा खालामहैदों आं फन हरबाबो रायोसो रागासो जोङो रिसिभखौनो खालामा आयै बिसोर सानैया बहा थांखो दाबो सफैयाखै माथो न'आव बे खाराव टेनसन लायोब्ला नोंनि खर'नि खानाया मोनजोबनो बारा सम गैला नोंनि खर'नि खानाया फुरजोबसिगोन मिथिबायथ' आङो नोंनि खर'आव टेनसन हाबनाया सोरांस्रिखौ आरो अलंबारखौ नङा होनलाय नोंनि गोसोआव सानदों बिसोर सानैया बबेबा हटेलाव हाबहैदों बबेबा रेस्टुरेन्टआव गोथाव गोथाव जाहैदों नोंखौ गारनानै लाइन मारिहैदों नोंनि मेलेमाव बे हाबाखै होनलाय नंगौ आंनि खर' मेलेमाव बेनो हाबनानै दङ आरो सानलाय नोङो बिसोरो दिनै मानो दाबोसिम फैयाखै न'आव आंनि साननाया जुदि नंखायब्ला बिसोरो बहा थांदों मा एसे मैला नोंनि गोसोनि साननायफोरालाय नों साननो हागौ बिदि नाथाय आंनि बिहामजो सोरांस्रिया माब्लाबाबो बिदि जानो हाया आयै नों सोरांस्रिखौ नोंनि मेगननि नोजोरजों नुदोंल'सो नाथाय नों बिनि गोरबो सिङाव हाबनानै बिनि अन्तरखौ नोङो हमदांनो मोनाखै नों बिदि बुंनो नङाब्ला मानो दाबो फैयाखै बिसोरो खलथा खालि मेलेम गाज्रि सन्देह बेमार गोनां बिसोर सानैखौ आङो बजारावसो थोनहरदों मैगं थाइगं लायनो बजारावसो थोनहरदों आङो खाराखै बिसोरो खारै मैगं बांद्राय जायोना नोङो ना होन बेदर होन जिखुनु बुस्थु होन मोजां बुस्थु लाबोब्लाबो खालि खारैखौल' मिन्थिना नोङो खारै मैगं जायै जायै नोंनि खर'नि मेलेमा जामजोब्बाय मिन्थिगौ नोङो खारै जायै जायै नोंनि खर'नि मेलेमा रानजोब्बाय नोंनि बे खर'नि मेलेमखौ एन्थुलाफ्रा जाजोब्बाय एन्थुलाफ्रा नोंनि खर'आ मेलेमाव बुंफबनानै दङ बिनिखायनो नोङो बायदि बायदि सानो साला जाथो हारा लामाफ्रा अलंबारजों सोरांस्रिजों खाराखै अलंबारजों सोरांस्रिजों हटेलाव थाङाखै अलंबारजों सोरांस्रिजों मैगंसो लायदों बेखौनो आंबो माबा सानफ्लांखायो दसे दसेनो
फाग्लि बिखुनजो आयाबो जि फाग्लि दा फाग्लि मारखा बुरैनो रायनोबो रोंसोखाथारो मा फाग्लि बुरैहाय बेलाय आंखौ रायनाया आंनि खर'नि मेलेमासो रानदों बावलाय आंनि खर'आव एन्थोला दङ नंमारगौदां आंनि खर'आव एन्थोलासो दंमारोदां बेनिखायनो आंनि खर'आ बिराद दसेनो गुदुं जायो दसेनो मानो दसेनो फाग्लि बायदि मोनो आं खर' सिंनि मेलेमाव एन्थोलासो दङ ना खानायावसो थिमा दङ बुंनो हाला खिन्थु सम हले आं फाग्लि बायदि मोनमारो माने बिसोरो मैगंसो लायदों इसा नों मानो बे हारसा हौवाजों रायलायनो नागिरखो नों गोसो थोयो सोरबा बर' सेंग्राफोरखौनो गोसो थोना मानोथो बेलेग हारिजों हाबा जानो नागिरखो नोंलाय अनुष्का आं मानोबा बर' सेंग्राफोरखौ इसेबो साबजानायखौनो मोना आयु हाबाब मानोसै बेलाय बर' सेंग्राफोरा अननो रोङा आरो बिदि नङाहाय अनुष्का अननो रोङो मानोथो अननो रोङा जाखो गासैबो अननो रोङो आरो हारसा बर' बांगाल सावताल नेपालि गासैबो रोङो आरो गासैहाबो गोरबो दङ नालाय गासैबो अननो रोङो आरो अब्लालाय मानोथो बर' सेंग्राफोरखौ नायालासे गुबुन हारिखौसो नायखो नोंलाय नों जायखि नायाहाय आंथ' गावनि बर'खौनो लागोनहाय हालेवनानै जाग्राखौब्लाबो बर'खौसो लागोनहाय आं बर'नि थैया थैखा अमा बेदर जाग्रा मानसिनि थैया थैखाहाय आं बर'खौसो लाखागोनहाय माबाहाय अनुष्का आंबो साननायालाय बिदिनो सानोमोन दा बर'खौनो लागोन होननानै ओमफ्राय आं माथो हनै जा नुबोदों बर' सेंग्राफोरनि आखलफोरखौ मा आखलसै मानसिनावलाय बयनावबो गाव गावनि मोनसे आखल थाखायो माथो बे नङा खोनासं जोंनि बर' सेंग्राफोरा लेखा फरायावबो गैजोबा मावनाय दांनायावबो गैजोबा आखल आखुआवबो गैजोबा एसे एनै रोङो बेखौनो देखायनायावसो दुगा बोरैबा गारि गंसे बाइक गंसे थाफ्लांबा दिन्थिनायासो बारा बिदिखौसो नुनो मोनदों आं आयु हाबाब मालायसो औ जोंनि बर' सेंग्राफोरा जेरावबो उदायला सेंग्रा टाइमाव फरायनानैबो लाखाला साकरिबो गैला खामानिखौबो सोलोंनानै लाला थाखा फैसाबो आरजिनानै लाला सेंग्रा बैसोआव बिमा बिफानि आमुलाव जासिगोन उन्दै बैसोआवनो हिनजाव लाबोसिगोन गथ' खांसिगोन दा गथ' हिनजाव बिसिफोरखौ जाहोनो हाला बिमा बिफानो गारना होसिगोन बिथिं बिमा बिफायाबो हाजिरा मावनानै जायो न'खराव नांलाय खमलाय जासिगोन ओमफ्रायनो मा मोनथिगौ जोंनि बर' सेंग्राफोरनि थैयाव बेबायदि दङ खोनासं उन्दैयावनो हाबा लानानै जाहोनोथ' हालाना हिनजावखौ गथ'खौ उन्दैयावनो गारनानै बिदेशआव थांसिगोन ना हिनजावजोंनो थानो मोनखो ना गावनि गथ'खौनो अननो मोनखो गथ'आ देरगोमालायो बिफाखौनो सिनाया जासिगोन उनहालागि बेफोरावनोथ' आरो जोंनि बर' हारिफोरनिया बांसिन खोनायोना इउटुबाव फेसबुकआव सोरनिबा हिनजावा सोरबा सेंग्राजों दोनखारलांबाय सोरबा हौवाया सोरबा सिख्लाखौ दोनखारलांबाय बेफोरबायदि बांसिन खोनाया उन्दैयाव हाबा जाना लासिगोन उनाव गाव गावनि हिनजावफोरखौ गाव गावनि हौवाफोरखौ फसायला गोजोननाय गैला बेबायदिनो खारद्लाबायनाय जायो बेनिखाय आङो मिथिगौ नोङो अनुष्का हारसा सेंग्रासो नायस्राबबाय आं नंमारगौ बायदिबो मोनबाय माथोहाय आं इसा बुंनायखौ
बर' सेंग्राफोरा खामानि गैमाराहाय बेनिखायनो जोंनि बर' सिख्लाफोरा बेलेग हारिखौसो नायग्रा जालायलांबायदां माबा बुंदोंदां जेबो बुङाखै दे हारसाफोरा बेबायदि नङा मालाय सेंग्रा टाइमाव खामायना लाखायो उनावहाय हिनजावफोरखौ आलो आलो जाहोयो अब्लाबोहाय आं पोसायाहाय जायफोरा बर' सेंग्राखौ गारनानै गुबुन हारिजों थांदों बिसोरसो मिन्थिदों बिसोरथ' खोन्थानो हाला आं फस्थायबाय हारसा हौवा लानानै होननानै बुंनोथ' हाला जाय थांदों बेसो मिन्थिगौ आं हले नाङाहाय अनुष्का মোক মাতিছিলা ন কিবা কাৰণ আছিলে आयु बाला फैमारबायसो इमान देरि करिसाजे किय जाला जिखाबायहाय आं दा मा खालामबावगोनसै आं आनि इसाये बोले तुमाक ভাল পায় এইটো কথা কবলৈ মাতিছিলে তোমাক সঁচা ঠিক আছে ময়ো ভাল পাম কৈ দিয়া ओइ मावजि येस होननानै बुंबाय गोसो थोनो रोंदों माखौबा लाजिना थाफ्लादों थौ बहाबा रायलायहैनोबा आली बोला ना रास्ता फाने কথা পাতিব যাও नो प्रब्लेम बोला आयु बाला हाजिउ जिउ माखौबा नायनानै मिनिबाय थाबाय मिनिनायखौबो मोजांसो नुगारो आरो इसा थैबाय नोंसा मा हनै फैगासिनो आं हले मोनथिलाहाय इसा आं फैबाय आयु बैलाय आंनि फिसाजो इसा नङा बे नाहरलाय अरलंबार नाहरलाय मोजां नाहरलाय नंगौथ' मामा থৈপাই দানাবা তুমি মোক চাই হাঁহি থাকিব নালাগেচোন মোৰ মা আহিছে খুব ভয় লাগিছে কি কৰো এতিয়া এই থংমালি সি ইছা मा आखल नोंनि नै मान सनमान जाजोब्बायनो आंनि लासिंसिं गामिनि मानसिफोर नुबा मा बुंनांगौ नोंखौ आरो नाय सोर सेंग्रा बियो आं फिसाजोखौ गोसोथोग्रा इसा एसेबां अनो आं नोंखौ नोंनो नांगौखिनिखौ आं नोंनो होजोबो जानो लुबैनायफोरखौ नोंनो होयो आंनि फिसालानिख्रुइबो नोंखौ बांसिन अनो आं नों दिनै बेफोरखौ मा दिन्थिदों सेंग्रायाबो सेंग्रा मा बांगावथां माथां दारि जांगाव खानाय खाजोबलायनाय माबा मुथि खालायनाय ओइ अलंबार नायसाय हनै सोर सेंग्रा बियो सिनायबाय नामा आया बेखौथ' बांगाल बायदिसो नुबायलै आं बांगाल मारसो नामा ओइ लरा इथुथि एनेका सुलिथु बान्दिबा खरिसे थैमुर फिसाजोथु गियान लाइन मारिबाय गरिसे हा बदमास हर बाजै नोंनि हारसा रायलायनाया जाया ओरै साइथो सोंनि आं बेखौ आरो नों थंगारिया साइडआव थाहै बे सेंग्रानि गोजानाव थाहै र' नोंखौ न'आवसो दामहैगोन आं ओइ लरा তই কোন হয় কি নাম কি কৰে কৰ হয় দাদা মোৰ দেউতাই বহুত ডাঙৰ মানুহ আৰু মই নগাঁও ডিষ্ট্ৰিক্টৰ হয় আৰু মোৰ নাম বিশাল আলী মই চিন্দেল বেপাৰী কৰোঁ मा होनखो सिन्देल बेपारी हा बे सिन्देल बेपारिसो खालामो आरो होमबालाय मानोथो बिलाय जोंनि हस्टेलाव फैयो তই আলিহে তাৰমানে তই মুছলিম হয় মই মুছলিম তই চিন্দেল বেপাৰী হয় যদি আমাৰ ইচ্ছা কেনেকা লগ পালি কিবা দাদা আৰু বাইদেউ হোষ্টেলখন মোৰ দেউতাৰ হয় আৰু মই হোষ্টেলখনত চিন্দেল দেখুৱাব আহোঁ পোৱালীবিলাকক আৰু তাতে ইচাই মোক পচন্দ কৰিলে আৰু ময়ো পচন্দ কৰিলোঁ ইচাক আৰু আমি দুটা বিয়া পাতিহে এৰিম তাৰ মানে তোৰ দেউতাৰ মানে তোৰ দেউতাই দহজন আছে নেকি এই বদমাছ সারা দালি দহলি এনেকা গুলাম তুক बाजै गुलाम नङा गुराम होन जियानो जाया मानो आंथ' रायनो रोंदोंना आजिरफोरा मुर फिसाजोतु लोगो हमबाय करेले तुक মই এইটো দালিত এনেকা ফিদিমাই কৰিম বুজিলা যা এতিয়া যা আৰু ইচাক আজিৰ পৰা কেতিয়াও লগ নধৰিবি নহ'লে পাবি आरो जोंनि बे थंगालि सासे होनलाय बेखौ बाजै लामा सामा बुनो नांला
मानसिफोरनि नोजोराव गाज्रि नुयो आरो मानसिफ्रा सोंगोन मानि कारनाव मा जादों बिनिखायनो न'आव थौग्रो न'आव मा खालामनो गोसो खालाम थंमारि साला खिबा खिनानै दाबो गावनि खिथुखौनो मोजां सुना लानो रोङाखै नोङो बांगालफ्रा गोसथोनो रोंदों नोङो हा जल्दि न'आव थौ नोंखौ न'आवसो मोनगोन स' लोगोफोर दिनै बेसेबावनो दोनथ'बाय नेनानै थादो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावगार